दा बे फाग्लिजरा गामियाव फैनानै जेनाखि समस्या बेखौ आं ग्राउन्ड जिर' रिपर्टआव फैनानै आरो माखासे रेकर्डफोरखौ तदन्त खालामनानै नुनो मोनदों जे बे एरियाया गासैहाय 17टा रेभिनिउ भिलेजखौ नि गेजेराव जे बे एपिडिसिएल कम्पानिनि हानि मोनसे समस्या बे समस्याफोरनि बिथोरावहाय नुनानै जे मोनसे ज्वलन्त समस्या बियो दा जागासिनो दं बे जिनिसखौ माबोरै समस्याखौ समाधान खालामनो हागोन बिनि सायाव तदन्त खालामनानै मोनो जे बे जायगायाव गासैहाय 17टा रेभिनिउ भिलेजखौ नुनो मोनो जेरेखम बादि मावामारि झार मावामारि पार्ट 1 पार्ट 2 फाग्लिजरा झार फाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 आथारखथा झार 1 2 3 4 बासबारि बाजार जलदबा पार्ट 2 दुखिसुखि 1 दुखिसुखि 2 दुखिसुखि झार पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 बे गासैबो एरियानि बिथोरावहाय एखे लेथारिनो बे एखे जिअग्राफिकनि एरियानि बिथोरावनो गासैहाय गिदिर गिदिर मोनथाम जे प्रजेक्टनि थाखाय हा अधिग्रहण खालामनायनि जे जाथाय बेहाय ओरैबायदिखौ नुनो मोनदों जे एपिडिसिएलनि नामै 3600 बिघा आरो रेलवे कच फेक्टरिनि थाखाय 2400 बिघा आरो बिएसएफ केम्पनि थाखाय 1000 हाखौ टटेल 7000 हाखौ जे बोननानै बे खामानि मावनो नागिरनायावहाय रायजो राजाफ्रा एसे गिख्रंनाय फैदों मानो होनना बुङोब्ला बे बृहत एरियाखौ जुदि लाजोबोब्ला बे जायगायावहाय मोनसे अलखद जागोन होननानै गिख्रंनाय फैदों दा जोंनि बे खाथि खाला माखासे गामिफ्राव गभर्नमेन्ट नटिफिकेसन रिजार्भ होननानै जाबाय आरो बे गामियाल'नो रेभिनिउ भिलेजनि आन्डाराव दंजोबो आरो बे जायगायाव गोबां दंफां लाइफांफोर दङ आरो माखासे हायाव गोबाव समनिफ्रायनो बे गामिनि मानसिफ्रा बिभिन्न धरनर औवा बागान सोरबाया गय बागान आरो सोरबायाबा रबार बागान आरो सोरबायाबा बेबादिनो साहापाति बागान बेबायदि मावनानै जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो गोबां मानसियानो आबाद मावनायनि थाखाय गायग्रा हा आरो बायदि मैया गासै सोरनावबा 10 बिघा 20 बिघा 30 बिघा बे एरियाया दंजोबो आरो बिनि उपरन्थि माखासे बाहाय गोबां साल दंफांफोर दङ दा बिनि थाखाय मोनसे सिन्था खालामनानै फैदों बे गासैहाय 7000 बिघा हाखौ जुदि आवग्रिनानै लायोब्ला मा जागोन जेरैबायदि बे दंफांखौ जुदि दानफायो होनना बुंब्ला बेखौ मा खालामगोन हाजार हाजार दंफां दं बे दंफांआ मा जागोन आरो बे हाजार हाजार दंफांनि सिङावहाय जे मोख्रा बायदि मैया जिब जुनारफोर दङ मा जागोन आरो बे गामिनि मानसिफ्रा बे खाथिनि जे बन दाननानै बिथांमोनहा गोबां मानसिफ्रा थांनानै थानानै दङ आरो बे गामियावहाय बिसेस करे बुंनो थाङोब्ला मोनसे बुंथावाब्लाबो बुंनो सानो जे बे गामियावहाय गोबां मानसिफ्रानो गिलु बालु मोनसे जौनि बेबसा खालामो आरो बेखौ फाननानै जायो आरो बे बनफोरखौ बे गासैबो बन्द खालामजोबोब्ला माबिनिफ्राय बिसोरो बे जौ सावनायनि बेबस्थाखौ खालामनो आरो बिथांमोनहा बे जौ सावनायनि गेजेरजोंनो गोबां अमा फिसिनानै बिराद मोजां अबस्थायै थांनानै थाना दङ बिथांमोनहाथ' बे गेसनि गेजेरजोंथ' बे बेबस्थाखौ खालामनानै जानो हानाय नङा बेबादिनो आरोबाव बे रेभिनिउ जेनाखि फरेस्ट दङ बे रेभिनिउ दङ बेनिफ्राय मोनसे एक्स जमिनदारि फरेस्टनि आयेन मथे बेवहाय माखासे बिनि मानसिफ्रा बन दाननानै मोनजायो नांगाल जुंगाल दाननानै मोनो जिगाब हाननानै मोनो न' लुनोब्ला दंफां खुथिया मोनो आरो बेबादिनो बिभिन्न धरनाव जों बेखौ बाहायबोगासिनो दङ ओमफ्राय बे हाखौ जुदि आवग्रिनानै लायोब्ला बे मानसिफ्रा जोंनि जे मोन्थाय जे जों हा मोन्थायजों लोगोसे जोंहा बे मोनसे सुबिदा दं बे मोन्थाया मा जागोन बिनि थाखाय मोनसे गिख्रंनाय फैदों दिनै बे जायगाया पटबजरानि बे हाया एक्स जमिनदारनि आमोलनि जुग आरो बे दानि गोदानल' गामि नङा बेहाय हाजार हाजार बोसोर गोबावनिफ्रायनो बे गामियाव दङ आरो बे हाखौ दिनैसिम खुनु रेकर्डेड खालामनानै होआखै दा बे गामियावहाय दिनै मानसिफ्रा बांनायनिफ्राय बांबाय आरो बेनि मानसिफ्रा दिनै बबाव थांगोन आरो बे हाया रेभिनिउ फरेस्ट बे रेभिनिउ एरिया बे फरेस्टनि आन्दाराव नङा जे दंफाङावनाखि जे हायावनाखि दंफां थायो बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनि होननानै बुङो आरो बे दंफां गैयाब्ला बेखौनो रेभिनिउनि होननानै बुङो दा बेबादिनो गोबां उदाहरन दङ दिनैहाय बे फाग्लिजरा होननायाव 1 नम्बराव मोनसे गामि दंमोन बे नबथि होननाय बे गामिया दिनै ब्रिटिश जुगनि समावनो गामिमोन रोहो रोहो आरो बे गामिया बै समनि जे मोनसे मोरोन हाबनायनि गेजेराव बे गामिखौ गारनानै दाबसेयाव गोदानै थादों आरो बे गामिया दिनैहाय दंफां लाइफां जानायखाय बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ आवग्रिनानै लानाय थिग बेबादिनो गोबां उदाहरन दंबावो मानसुरावबो खज'बारि दङ बे खज'बारि एरियायाबो गोबां बोसोर समनिफ्रायनो बाहाय जोंनि मानसिफ्रा रायजो जादोंमोन बे मोरोन हाबनायनि समावहाय गारना थांदों दिनै बे फरेस्टआ बेफोरबायदि एरियाखौ गावसिनानै बोननो नागिरदों दा बेबायदिनो जोंनाव बे हा हुनि थाखाय जेबायदि जेंना दङ बे जेंनाखौ सिगां समाव मावनानै होजानो थाखाय बे रायजो राजाफ्रा खावलायदों जे दिनैसिम गोबाव सम जोंनि गभर्नमेन्टआ जानानै थांबाय दा बेखौ नायस'ननो थाखाय मोनसे दुखु फैदों ओंखायनो
सिगां समावहाय बे रायजोआव थानाय रायजो राजाफ्रा जे गावनि दखलिय हाखौ बिथांमोना हगारालासिनो बेखौ रेकर्ड खालामनानै लाग्रोनो खायदाखौ खालामदों आरो बेहाय रायजो राजाफोरनि गेजेरजों आरो गभर्नमेन्टखौबो खावलायदों बिथांमोनहा जे जोंनि मावनानै जाबोनाय जे जोंनि दखलकृत हाफोरखौ जोङो मोनथाय हिसाबै ट्राइबेल राइट हिसाबै जोङो बेखौ मोनजानो लुबैदों आरो उपरन्थि जे थायो बे थानाय हाथ' मोनसे रिजार्भ हा बे रिजार्भ हानिफ्राय जेनेखि मोख्रा दावख्रा बायदि मैया रोखोम दं बे मा अबस्था जागोन बेफोरबायदि माखासे जाथायनि थाखाय बेखौ मोजाङै बिबेसना खालामनायनि थाखाय सरखारखौ राहा लानो थाखाय खावलायनाय थादों आरो साख्रियाथ' बे खुगानि बाथ्रा बियो बेखौ माबोरै मोनगोन मोना बेखौ बिथांमोनहाबो जायफ्रा बुंग्रा बेबो मिथिखागौ खुगाजों बुंनायाव दिनैहाय अफिसारा सोरबा बुंबाय साननै उनाव ट्रेन्सफार जानानै थांबाय बेहायथ' मोनसे रिटेन रेकर्डखौ होलांनाय नङा आरो सोरबा मिनिस्टारा दा दङ गाबोननो बे गैया बिथाङाबो बे बाथ्राखौ हानाय नङा बिनिखायनो मा धरनाव साख्रि मोनगोन मा रोखोम साख्रि मोना बेफोरखौ केबिनेटनि डिसिसननि गेजेरजों कम्पानिजों रायलायनानै मानो थि खालामनानै होनायनि उनाव बुङा मानो सिगां बुंनांगौ आंथ' लुबैयो बियो माबा मोनसे साख्रि थाख्रिनि बाथ्रा बुंदोंब्ला बिथांमोनहा अफिसियेलि हिसाबै बेखौ गामिनो बिलाइ होदों अब्लासो मोनसे राइट थागोन दिनै गोबां बेबादिनो होनाय दङ उदाहरन दं रुपसि ब्लकआव हा हगारना होनानै दिनै बे रुपसि ब्लकनि हा हगारग्रा मानसिफोरा दिनैसिम साख्रियानो गैया आरो हानि खुनु कम्पेनसेसनखौ मोनाखै आरोखि नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।